भारतीय जनजाति मोर्चानि साइथौमा बाय कल्याणपुर बीजेपी पार्टी तांनोगो कायसा kokchaplaima Panda Khlaijakha Panda manjakha जनजाति मोर्चानि हास्ते आचुकफां बिकास देब बर्माति आचुकफां याकचु मंगल देब बर्मानो खोबुइ आलायदे आदंग्रक बसकांनि 17 डिसेम्बर भारतीय जनजाति मोर्चानि तुजुलमा बाय राजभवन अभियान ते अष्टबल थुं खलाव कतल लुकुथुम पान्दा ख्लाइजाकनाय आ पान्दावा आमचनि लुकुथुम पान्दावा फाइनानि बागै kokchaplaima पान्दा ख्लाइजाखा राजभवन अभियान ते लुकुथुम पान्दा 65,000 लुकुरकनो तुबुनानि साइथकनाय हनै साका जनजाति मोर्चानि बरम गोनां हास्ते आचुकफां बिकास देब बर्मा तिनी जों खय डिस्ट्रिक्टआव कल्याणपुर चिनि पार्टी अफिसआव जों जत डिस्ट्रिक्टनि मादार संगठन चिनि जनजाति मोर्चा पूरा चिनि कार्यकर्ता बायदियै बोसकां 17 तारिखआव चिनि आस्ताबल कायसा कतर मा ग्यादारिं दङ जनसमावेश अमनो तै नाहारै 17 तारिखनि प्रोग्रामाव जों सक्सेस खालामना बागै दिनै जत मण्डल जत विधानसभानि जे मण्डल प्रेसिडेन्ट बाय जों आसुखा चिनि प्रोग्रामाव सक्सेस खालामना बागै गाय चिनि जे खयनि बियां बस गारि थानाय बस गारि फैनाय मनो तै जों दिनै कल्याणपुर पार्टी अफिसआव आसुलायखा चिनि खय डिस्ट्रिक्टनि हयते चिनि 6टा विधानसभा दङ विधानसभानि हयते टोटाल जोंनि 6,500 जोंनि टार्गेट 6,500 जों लांगै 17 तारिखआव जों आस्ताबलाव जों बुथुमनाय एमने 6,000 स्लाइदा टार्गेट नम्बर दिहाय खाखले दिनै खय डिस्ट्रिक्टनि टोटाल जों 6,500 लांनाय तै दिनै आस्ताबलाव सारा त्रिपुरा राज्यनि 60,000 बरक मतन जों जागा बुथुमनाय एमने तामनो ती जनसभा नाया दिन चिनि जनसभा दिन नरक जतन साइमानो जों जे एडिसिओ जे रां रहरमानि जे एडिसिनि प्रशासन जे करप्शन खाइमानि जों प्रथम साबजनाल डेपुटेसन 42टा साबजनाल डेपुटेसन खाइका मनि आगोल 8टा साबजनाल डेपुटेसन खाइका मनि 8टा जुनाल खाइका मनि परे ताबो जों राजभवनाव थांगै राज्यपालनि थाने जों मेमोरेन्डाम साबमिट खायनाय ते मणिपुर जों जगह जनसमावेश खायनाय एमने सोशल मीडिया वो बहुत को कासाय दंगो जे राजभवन या आम राजबारी जे गेराव खायना माने आमन ती तामनि सानाय राजबारी माने राजभवन अनेक डिफरेंस दं जों एज अ जनजाति आं लिडार माने जनजाति प्रेसिडेन्ट गई प्लस आनी वाइस प्रेसिडेन्ट दं ते आनी मनल जतन दं जों कोनो दिनो सायाको चिनि बुबाग्रानि नकनो जों गेराव खायना जे मो सोशल मीडिया जे बार्ता थामनि मो बुल मेसेज जों राजभवन राज्यपाल थाने से मेमोरेन्डाम सबमिट खायना मो सेसिनि एजेंडा जों कोनो दिन राजभवन जों गेराबनानै सायाखै दिनै राजबारि न जों राजभवन थाङै राज्यपाल से मेमोरेन्डाम सबमिट खायना हामबाय